Salte burung berkarya. दा साल्टे दानथाल मोखांमोना माने थांसिगोन आरो ना ओमफ्राय लोगोसे आंनि हिन्जाव थांसिगोन बेबो लोगोफोरजों दा माने हामफेजों आंजों लांदांफारा गामियाव दंफैयो आरो नै आब'मोनाव माबा बाजैमोनाव आब' सिनायलांबाय सिनायखायो नोंथांमोना बेखौ माने लांदांफारानि गामिनि मानसिफोर नायदोंबा आंनि भिडिअखौ सिनायखागोन दैमालुमोनाव दंफैयो आङो बैग्रि थांखांबासो मानसिफ्रा माने जों गामि खाथियावसो फैदोंमोन माथो होनना बुङो नालाय कमेन्टआव ओंखायनो खिथाखाबाय आरो आङो जों दा क'क्राझाराव एसे बेरायनो नागिरदों टाउनाव दैमालु मिस्टार दैमालु जोहोलाव फुजा दं नालाय जोंना आश्रमाव बैग्रि जानि र' माबा क'क्राझाराव हेलमेट गंनै हमलायनांगौनो गाखोग्रायाबो हमनांगौ सालायग्रायाबो हमनांगौ नोंहा बिखुनजोबो जागोन ना सोमोन्दोआनो ओरै लोंबा ओरै जा ओरै लोंबा ओरै जा अरिजिनालखौ लिङोबा नोङो आंखौ बाजैसो जागोन ओमफ्राय बे आंखौ आब' जागोन ओमफ्राय ओरैनो माबाबालाय जिखि जाया बिथिंबो गाराबा आब' आगै लिंलाबायनोसै आं जों दा क'क्राझार टाउनाव मोनफैबाय आरोना ओमफ्राय जोंना अशकआ एसे मबाइल रिपेयारिं खालामोनो मबाइला एसे गाज्रि जादों मबाइला ओमफ्राय नै फिसाजोखौ गारबोनानै देरलाखबनो बेनो आरोना क'क्राझार टाउना मा जायगा होनथाय बेखौ सोरबाफोर मिथियोबा कमेन्टआव खिथाहर मा साइड होनो बेखौ मबाइल दखानाव दं जों दा मबाइल दखानखौ खिथाथ'ला मा मबाइल दखान नङाबा ओरैनो प्रम'सन खालामना होनाय जागोन ना फैसा मोना मा मोना ना ओरैनो अशकआ बिथिं दङ मबाइल बानायगासिनो दं जागोना जायानो जों दा दख'ना बासिगासिनो दङ क'क्राझाराव बेनिफ्राय लाबाय आरो ओमफ्राय आब'नि फिसाजो बिराद बुरजा दं नालाय जोंहाथ' धनिसखानोबो लाबाय बेनिफ्राय वासकट लाबाय अशकआबो लादों नै फिसालानो लादों अशकआ गामसा बैसागोनि लाखाबाय बियो फिसालानि नै फिसालानि गाबखौ लाबाय फिसाजोफोर थायोबा मा बायनांगौ जायो एक्सपिरियेन्स लाखाबाय नामा नोङो बायनायनि नैबे आब'निफ्राय लादों मा नाम आब'ना दखानखौ मा नाम होनबा मिथियो रश्मि गरखा गलसा रश्मि गलसायाव लाफैदों जोङो नै दखान नामा बेनो दखानिया रश्मि स्ट'राव लांफैदों जोङो नै मेरला दङ आरो माल सफैबावगोन आरो सफैबावगोन ना गामसा दं रेडिमेड गथ'फोरनि वासकट दङ गेदेरफोरनिबो दं हिन्जावसाफोरनिबो दं नै क'क्राझाराव फैदों नालाय जोङो बेनिखायनो क'क्राझारनिफ्राय लांखानोसै होननानै नेरसोन बायदि लाबाय आरो दा ओइथिंबो दं इन्जिनि दङ इन्जिनिखौथ' आरो मा बुंबावनो जों दा माने फकिरियावसो दंफैयो बेनिफ्राय जों दा क'क्राझार थांनो नागिरदों आरो ना क'क्राझाराव थांनानै एसे बेरायनो थाखाय एसे फैसा नांगौ जादों नालाय बेनिखायनो आं मोनसे एप्सनि सिङाव अनलाइन गेम गेलेनानै देरहानानै फैसा रां खामायनोसैलाय नोंथांमोनाबो जुदि रां खामायनो गोसो दंब्ला न'आवनो जिराय 2,000 3,000निबो बांसिन खामायनो हागोन दैलि नोंथांमोना बेनि थाखाय आंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनसे लिंक मोनगोन नोंथांमोना बे लिंकआव थांनानै बे एप्सखौ डाउनलड खालामनानै लाग्रोबानो जाबाय बेनिफ्राय मबाइल नाम्बार होनानै रेजिस्टार खालामनानै नोंथांमोना बे एप्सनि सिङाव अनलाइन गेम गेलेदो अब्लानो रोजा रां खामायनो हागोन बेखौ बोरैहाय गेलेनांगौ आं नोंथांमोननो खिथालांगासिनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आं दा एप्सनि सिङाव हाबबाय लोगोफोर बेनिफ्राय नोंथांमोना नैबे आइडि नाम्बाराव थुनानै मबाइल नाम्बार होनानै रेजिस्टार खालामनानै लाग्रोबानो जाबाय नटिसआव थुनानै नायनो हागोन नैबे फार्स्ट वेलकाम रिचार्ज बनास दङ 100 रुपिसनि रिचार्ज खालामब्ला 100 रुपिस बनास मोननो हागोन बेहाय 1000नि खालामब्ला 300 रुपिस बनास मोननो हागोन बेबो माने टाइम लिमिट होखानाय दङ नै 9 AM to 2 PM नि गेजेराव रिचार्ज खालामब्ला नोंथांमोना बेसेबांखिनि बेनिफिटखौ मोननो हागोन आरोना लोगोफोर नोंथांमोना बेहाय फार्स्ट रिचार्ज खालामब्ला रिचार्ज खालामनायनि बनास माने 10% बेनिफिट मोननो हागोन नोंथांमोना बेवहाय नोंथांमोना टेलिग्रामाव थांनानैबो टेलिग्रामाव जइन जानो हागोन बेवहाय गेम गेलेनायनि माखासे टिप्स फोरोङो नोंथांमोना बेखौ गेलेयाब्लाबो नैबे VIP आव थुनानै नायब्लानो जाबाय साइन आप बनास दैलि क्लेम खालामबाय थानो मोनगोन नोंथांमोना डे 1 डे 2 डे 3 बिदिनो दैलि क्लेम खालामबाय था गेम गेलेनायनि सिगां नोंथांमोना सबाव थांनानै रिचार्ज खालामनानै लाग्रोबानो जाबाय बेवहाय आङो 1000नि
थांनायनि रिसार्च खालामखाबाय नोंथांमोनाबो रिसार्च खालामनो हायो बेहाय खमानो 100 200 300 500 1000 3000 5000 8000 सिम रिसार्च खालामनो हायो नोंथांमोना एड क्लिपाव थुनानै रिसार्च खालामनानै लाग्रोबानो जाबाय गेम गेलेनायनि सिगां नोंथांमोना नैबे नायनो हागोन स्पर्ट्सनि दङ ड्रागन भार्सेस टाइगार 7 आप डाउन माइन्सनि दं कार दं जु दं क्रास दं ब्लेक जेक दं राम्मि दं लुडु दं टिन पार्टि दं आन्डार बाहार दं नोंथांमोना जि गेमखौ गेलेनो गोसो बेखौनो गेलेब्लानो जाबाय आं दायो सबसे इजि ड्रागन भार्सेस टाइगारखौ एसे गेलेनाय देखायनोसै नोंथांमोना आं दायो ड्रागन भार्सेस टाइगाराव थुबाय नोंथांमोना नायनो हागोन नै प्लेनाव थुबाय आङो गेमा दायो स्टार्ट जाबाय लोगोफोर आं दायो टाइगारथिं 50 रुपिस होनोसै नोंथांमोना नायनो हागोन नै आं टाइगारथिं 50 रुपिस होबाय नोंथांमोना दसे उनाव रिजाल्टखौ नायदो बेटिं स्टप जाबाय नै आं टाइगारथिं लगे लगे देरहाबाय एबार आङो होबावनोसै एबार आङो ड्रागनथिं जागोन बायदि मोनदों एबार आं ड्रागनथिंनो 50 रुपिस होबाय लोगोफोर नायदो रिजाल्टखौ नै आङो देरहाबावबाय ड्रागनथिं होनायाव आं एबार लास्ट गेम गेलेबावनोसै एबार आङो बबेथिं होनो आङो ड्रागनथिंनो होबावबाय ड्रागनथिंनो जागोन बायदि मोनबावदों नै आं देरहाबावबाय बेनिफ्राय नोंथांमोना देरहानाय रांखौ उइद्र' खालामनो थाखाय नैबे बिबार बायदियाव थुदो बेनिफ्राय लबियाव थुनानै होब्लानो जाबाय बेनिफ्राय नोंथांमोना नैबेहाय उइद्र' अपसन दंखायो उइद्र' अपसनाव थुदो नोंथांमोना बेंक एकाउन्ट एड खालामनानै लाग्रोनांगोन बेहाय आं दायो एमाउन्टखौ थुनोसै 1143 बेनिफ्राय डाइरेक्टलि उइद्र' थुबाय आङो नै लोगोफोर लगे लगे साक्सेसफुल जाखाबाय नोंथांमोना आंनि उइद्र' रेकर्डखौबो नायनो हागोन नै आं बेसेबां उइद्र' खालामखो नायदो लोगोफोर हायना हटेल ओंखाम जानो फैदों दा जोङो हायना हटेलाव बिदो मोजां खबरा दे 15 आगस्टनिफ्राय ना दे हायना हटेलाव फैबाय जों दा ओंखाम जानो आथिं फंबाय दं रिसेपसनाव मा गामिनि फंबाया जोंनिया सिमागाव थालिरबारि थालिरबारि बेसेबां गोबाव जाखो इयाव माबानाया खामानि मावनाया 7 बोसोर जाबायना गोबावानो जाबाय माथो हा 10 मास बोसोरसे जायाखै मा दा मिरामिसखौनो जानोसै दिनै उनाव फैबा बेदर जाफैगोन र' अनलाजों दाउ ने अनलाजों दाउ जाफैगोन जों उनाव फैबा बन्द'खौ दिनैसो लोगो मोनदों बिराद गोबाव जाबायमोन थांनाय बोसोरनैसोआनो जाबायदांलै बोसोरनै बारबायसो खोमा बोसोरनै सरलपारा थांबा बोसोरथाम जाबायब्रा सरलपारा थांबा लोगो मोनदोंमोन नैबे बन्द'खौ अमा मेजेम होनायखौ नांला पनिरजों मा होनोमोनलाय मासरुम मैखुन बानायनाय दा मैखुना जानोसै जों दा र' जानानै नायनो मेरलाथार माथो आइटेमानो बबे मोनसेखौ जानो जामारबायना ओमफ्राय गोथाव आइटेमानो बिराद बुरजा माने पनिरजों मैखुन दालि जहल अनला माथाय बियो नै पापर भाजा आलु बाथोन सालाद बेलाहि गोथाव नङा नङा गोथाव जादोंना दिनै बेदर मोनजाथ'ला नेक्स्ट टाइम फैबा बेदर जाफैनोसै जोङो बेदरजों पनिरखौसो जाग्रोबावगोन आं बरिया जों दा जाखांबाय अनलाजों मा मोनथाय बुंदो अनला आलु ओमफ्राय पनिर बिराद बुरजामोन आइटेमानो जानानै बावलायलायबायसो दिनै बेदर मोनजाया माने दिनै माने शिवरात्रि फुजा दं नालाय बेनिखायनो जों जायासै बे बन्द'खौ आङो सिगाङाव 2000 बेसेबां सम मोनथाय बोसोरथामसो जाबाय आरो लोगो मोननाया जों सरलपारायाव थांदोंमोन मा बन्द' थाथ'दों ने मोजां नांबाय लोगो मोननानै जों गौरांसिम बेरायलांसै दा एक्सफोरखौ लोगो मोनबाय बायो खोमा बिराद गोबाव जाबायमोन माने क'क्राझारनि गौरां पार्कआव हाबैया आरोना आगोलाव फैदोंमोनब्लाबो बिदि गेट गैयामोन टिकेट लायामोन आगोलाव दा टिकेट लाबाय गोदान आपडेट जाजोब्बाय जों दा सिंगेलसो फैदों सिंगेल लाइफआव बोराय बिदा फिसौआबा नैबे दैमालुल'सो मोनाखै असकाबो दंखायो नायनो हाला बियो खाम्फाया फैदों आरो जोंजों आयु सोर सिख्लालै बेलाय जोंजों मानो फैफादों बहाय आंहा लोगो सबनो फैदो गौरां पार्कआव लिंहरदों नालाय क'क्राझारनिया पात्ता मोनाखै बियो खाम्फाया थांसै दायो गौरां पार्क सिंथिं हाबनोसै जोङो दा नैबे टिकेट काउन्टार
जों दा हाबबोबाय गौरां पार्क सेंग्रा सिख्लाफोरनि थाखायसो मोजांलै बेहाय भेलेन्टाइन डे मानि फैबावो नामा हा माने सिख्लाफ्रा रिल्स बानायदोंलै नै जानो जों दा मोननैसो रिल्स बानायखांबाय ओमफ्राय बेयाव फैबाथाय जरा जराल' नुयो आरोना थांजोब्बाय माखासे गोमाजोब्बाय जोंखौ नुनानै माने नैथिंबो गोदान गोदान जाजोब्बाय माने गेलेग्राफोरबो दङ बिबारफोरबो गोदान गोदान भेलेन्टाइन डे बाथाय सिख्लाफोरनि बे एकदम सेंग्रा सिख्लाफोरनि मोजां आरोना लोगो हमलायफैनो बैथिंबो जरा जरा नै बिथिंबो जरा जरा S23 आल्ट्रास जानांगौमोन खाथियाव नुजोबगौमोन आरोना दाथ' बारा बोनो हाला आंनो नै बिथिं फैगासिनो लोगो हमनो ओइथिंबो मेंबाय नामा मेंबाय साल्थे लाथाव फैनो नागिरदों दाबो फैया माथो बेलाय जों दा मोननै मोनथाम रिल्सबो बानायखांबाय ओमफ्राय बाहेराव साल्थे लाथाव दंफैनो इन्टारटेनमेन्ट वार्ल्ड ओमफ्राय बिसोरनि न'आवथ' थांफेरनाय जायाखै जोङो ओमफ्राय दा टाउनाव माबा मोनसे लायदोंमोननो बियो बेरायहैदोंमोन टाउनाव ओमफ्राय सानैजों बोराय बुरै फैदों खोमा ओमफ्राय जों दा बिसिनाव दसे हाबनानै थांसै आरो रिल्स बानायखांबाय मोननै मोनथामसो हामफैजों आंजों रानिखौ गारबोदोंसो थाब ओंखारलांनांसिगोन दायो नैबेनो गौराङा ओइ गोबावसैमोन सिगाङाव गेट गैयामोन बेफोरबायदि दा माने गेट बानायजोब्बाय नुबाय थाखायो नोंथांमोना सोरनिबा ब्लग भिडिअफ्राव जों ओरैनो बेरायथावथाव फैबाय आरो बेहाय दा थांसै साल्थे लाथावा एक्टर गाज्ला सोरखौबासो लोगो हमहैदोंमोन नामालै साल्थेयालाय गोजोननाय थाबाय क'क्राझाराव थांदोंमोन साल्थे जिल्ला जोंना बन्द'मोन आं नैयाव थांगासिनो नै साल्थे दैमुजों रायलायदों गौराङाव ना औ गौरां साल्थे लाथाव मोननाव मोनफैबाय जोङो हामफैबो फैदों आरो साल्थे लाथाव मोननाव आब' बोरै खबरफ्रा मोजां दुगैदों भिडिअफ्रावसो नुबाय थायोमोन नोंखौ आब' दा गुरब्ला नुजाबाय माथो ना बेला खनसे मिनिलायाबो मोजां जाथारदों एसे डाइलग होदो आब' दरंनिसो आङो दरं उदालगुरि जागोन आब' ना साननाय माने जादों गासिबो आच्छा दे आब' जय गोजोनबाय हा बेयो मबाइलानो भिडिअ खालामग्रा मबाइल साल्थे दे जों दा साल्थे मोनाव फैदोंमोन खाबसे होख्लायबाय ओमफ्राय साल्थेना चेनेला मा जादों होनना बुंदों इन्टारटेनमेन्ट वार्ल्डआ स्ट्राइक मोनसे नांगौबाथाय गुरायबाय बे चेनेला गुरलाबनि थाखायनो चेनेलखौ एसे माबा खालामना लादों बियो बे जेबो नङा जागोन बे साननैसो उनाव मोजां जाफिनगोन आंथ' दोरोदबासो आंबो नंबायमोन दा सिन्था गैया आरो बिनि थाखायनो गुबुन मोनसे चेनेल खुलिखादों बियो आरो जों सिङाव बिजनेस गोनां मानसि इउटुबजोंल' मोनजाया इउटुबाथ' जाखाया पारमानेन्ट नंखाया बेखौ बयबो मिथिखागौ बयबो मिथिखागौ माने इउटुबना जाहैबाय पार्ट टाइम आरो ओरैनो थांलाय फैलाय आखाइ खरस बिदिनो साहा लोंनाय माबानाय हटेलफ्राव सोरबा साननो नाङा जे इउटुब खुलिबानो ख्र' फैयो बेखौले मानसिफोर मिथियाना सोरबा इउटुब खुलिबानो ओरै फैयो नङो खायसेया खिन्थु बै गिदिरफ्रासो मालाय फैयोलै जोंना जाया फैग्राफ्रा दङ मालाय फैग्राफ्रा दैलि जानाय खिनाय मानि भिडिअ होबाय थानो हायोना दा जानाय खिनाय होनबा आंखौसो जावलायगोन सोरबा माने सानसेयाव 10 गाहाम भिडिअ होनो हानांगौ आरो होमबासो इनकामा बांसिन फैयो दा जोंना बिदि होनो हायाना जोंहा कन्टेन्टआनो गैयाबा मा होनो कन्टेन्ट बानायनांगौबा न'नि खामानिफ्रासो थालांजोबो जोंलाय दा बोराय मानसि जोंहाथ' नै बेहाबो बोरायबाय बोरायनायालाय ओमफ्राय बारा बोरायजोबाखै आरो एसे नों बाफैलांबाय थादोलै जादो दैथिं जोंना सुखिया लाजिनानै थांबाय दांलै बियो गयसो लायनो नागिरदों ओमफ्राय दंफैयो नै ओमफ्राय मिस्टार दैमालु अशक बेबो इउटुबार जाखांफुदों आरो दासो जाजोबथ'वाखै
मालाबा खुसिया जावफैगोन र' जोङो खुसिया जावनाय क'क्राझाराव भिडिअ ब्लग बानायना जागोन ना मोनसे मोजां ब्लग बानायसै बरिया रड बर'नाय बायदि बर'न जायो बे मोनसे फाथालफुरियाव बिलोआव थांनांगोन ना बिलो माने अयथासार गुवार थानो बेयाव टेनसन गैया फोजोबनो ओंखाम थफ्ला लानानै थांखानोसै ब्रा रुथि खालामनाय लांगोन र' सिन्था खालामनांगौ गैया जायगायावनो दालि लांसै जायगायावनो एवहैखानांगौ माथो जायगायाव मोनबाय जायगायाव एवबाय जायगायाव जागोन माथो औ सिरि खारलै आबौआ मोनलायाखैना आबौ सोरखौबासो गोसोखांदों नामा नोंलाय गोदो लाइन मारिनायफोरखौसो गोसोखांदों नामा नोंलाय जागोन र' जागोन दा औ आबौ औ जागोन र' सिन्था खालामना गोरान लोंनाय 20 थाखासो नङा मोनानि 20 थाखाल'थार 20 थाखाजोंलाय मा दालि मोनलै गारमायानो सिनाय नङा बे आबौ ना दे लाथावसो नामाब्रा नोंना नामा गैया लाजायालै मानसिफोरा दुर्गाना ओरैबायदि लेभेलजों हारसिं रायलायबाय थादोंमोन दानि बेयाव थाबा दानो बेयाव होलाय दानि बाथ'जों माबायो सिख'नलायो ना ना हगारदो बेखौ माबायदिखौ खेब नागिरबावो खेबदो जानायखौ डिस्टार्ब खालामबा होनो नागिरगासिनो मावजिबो सैमाबो बाथ'बो मानि गामियावसो एन्जर बायदिबावसो मावजियाबो जि साइसखा ओमफ्राय थुखैयो खोमादां माथो थुखैजोबो गासिबो बेखायनो थुखैबासो साफा जायोलै बिराद आबार लानांगौ बिदिखौ आबार लानांगौ दा गाबोन थांब्रा दसे ओरैनो माखासे बेरायनो बेयाव जों दा थांनांगौ आश्रमाव उगेरायाव जाया ओरैसो उगेराया जोंना फुख्रियाव सालथे बर'मोन गारिया दा सालथे दान्थाल मोखां मोना माने थांसिगोन आरो ना ओमफ्राय लोगोसे आंनि हिन्जाव थांसिगोन बेबो थांसिगोन नागारलांनो बादों गारिफ्राथ' हायखेन सिलाक जाखावजोबखानाय मिथिबाय रायजोफोर नायजाखा फैखागोन बिदाय जाबाय थादों ना बाय बाय थेंक्स लट